Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायबाय। आं दायो थांगासिनो थेलामारानिफ्राय आंनि जोनोम जायगायाव आरोना। आं जोंहानि न'आ माबायावमोन, बरसला बाथाबारियावमोन आरोना, नतुन पानबारि होनो। ओमफ्राय बेयाव थांगासिनो। नै आङो दायो सिराजुलि मोनफैबाय। ओमफ्राय दा नायलांबाय थादो, भिडिअनि गेजेरजों नुलांगोन। नै दा जोंनि गामि हाबलांनायनि लामाथिं थांगासिनो आरो। नै जोंनि गामि मोनफैबाय दायो। टमटमा बे गामि बिथोरसिम फैया आरोना, मालाबा दिनै मोनासै डाइरेक्ट फैनाय। ओमफ्राय ससे थाबायबोबाय आरो। ओमफ्राय बै स्कुल हरनाया जोंनि गामिनि स्कुल। जोंनि गामिखौहाय नतुन पानबारि होनना बुङो, ओमफ्राय बाथाबारिबो बुङो आरोना। स' नायलांबाय थादो। नै बेयो जोंनि गामिनि बाथौ मन्दिर आरो बेयो। नै दायो मोनफैबाय आङो जोंहानि दादिमोननाव, बाबानि फंबायमोन आरोना। जोंहानाथ' न'आ गैला नालाय, सिफायबाय। ओमफ्राय जोंहा अबाव थायोमोन आं दायो देखायगोन लोगोफोर। दायो नै दादि उन्दै दादि गेजेर मोनाव फैग्रोदों आरो, इसोरनाव थागोन आं दिनै। ओमफ्राय नै दायो मोनफैबाय, मोनफैनानै दसे जिरायबाय। जिरायनानै दायो दिनै ओंखाम गोरलै जाहैनो आरो। जोंहा न'नि आन्था जायो आरो, बसुमतारि खान्दाना ओंखाम गोरलै। ओमफ्राय बेयावहाय जोंहानि न' बोरायाव जागोन आरो। जोंहा गोदो थानाय न'आव दादि उन्दै मोना थायो नालाय, ओमफ्राय बेयाव जागोन आरो। दायो एसे भिडिअनि गेजेरजों देखायलांगोन, स' नायलांबाय थादो आरोना लोगोफोर। जोबजासिम भिडिअखौ नायबानो जाबाय। न'खौ खोन्थिगोन, ससे थांबानो मोनो। दादि उन्दै मोनहा थायो आरो बेयाव, ओमफ्राय जोंहाबो थायोमोन बेयावनो। स' दायो थांगोन आं दसे थानानै, नायलांबाय थाबानो जाबाय, देखायलांगोन आङो। ओमफ्राय जोंहानि दादि जोंहानि आदैमोनखौबो देखायगोन। ओमफ्राय बाजैमोनाबो न'आव गैया। ओमफ्राय दादिमोनहानि फिसाजो हाबा जानाय दं आरो एसे गामि खाथियाव, ओमफ्राय बेयाव थांदों आदाजों बाजैजों। ओमफ्राय उनाव फैब्ला देखायसिगोन ना लोगोफोर, नायलांबाय थादो। जोंहानि बाबानि बिदा फंबायमोन, जोंहानि फंबाय सानै, बाबानि फंबाय सानैखौ देखायगोन आरो। ओमफ्राय आदैमोनखौबो देखायगोन। स' नायलांबाय थादो जोबजासिम आरोना। दायो नैबे बिनानाव दादि गेजेरनि फिसाजो आरो, बे आंनि बिनानाव जाबाय। ओमफ्राय दा नै जों थांगासिनो जोंहानि बे न' बोरायाव थांगासिनो आरो, जोंहा थानाय जायगायाव। ओमफ्राय देखायलांगोन, नायलांबाय थादो। बेयावनो माने ओंखाम ओंख्रि संगासिनो आरो, ओंखाम गोरलैनि जोंनि न'नि आन्था आरोना। जोंनि न'नि खान्दाना आन्था जायो, जागोन आरो। ओमफ्राय नायलांबाय थादो, भिडिअनि गेजेरजों नुलांगोन। ओमफ्राय नैबेयो दादि गेजेरनि आदै आरो दादि गेजेरनि हिन्जाव, आंनि आदै जाहैबाय। ओमफ्राय नै नायलांदो आरो लोगोफोर, बेनो जोंहानि आदैया दादै गेजेरनि। ओमफ्राय दादै उन्दैनि आदैखौबो देखायगोन दायो, भिडिअनि गेजेरजों नुलांगोन। जोबजासिम नायबासो नुलांगोन लोगोफोर, जोबजासिम नायबानो जाबाय आरोना। स' स्टार्ट खालामसै, नायलांबाय थादो भिडिअखौ। नै मोनफैबाय जोंहा थानाय, मोनफैबाय आरो, जोंहा थानायाव मोनफैबाय। बे न' बोराया बेनोमोन। नै संगासिनो, इथिं भाजा जागासिनो मालाय आदै आयंमोना बा आब'मोना जागासिनो आरो, गासैबो न'नि खान्दाना जादों आरो। नै लोगोफोर नै बेयावनो थायोमोन आरो जोंहा लोगोफोर, बे न'आवनो बे मोनसे कालार फोननायाव थायोमोन आरो जोङो। बिदिनो गासैबो। नै लोगोफोर, बेबो बिनानाव उन्दैसिन, बे जोंहा दादि उन्दैनि फिसाजो। देलाय नाम खिन्थाना होलाय दे, बुंलै लाजिना बुं दे, मबाइलाव बुंदो। फुंबिलि। फुंबिलि मा लिरो खोन्था। फुंबिलि मा लिरो बुं। बसुमतारि। बसुमतारि उन्दैसिन बेनो। बाय। लाजिबाय। नै लोगोफोर, बिथिं जुमाय लोंदों मादैमोना, मादैबो होनो आदै, जोंनि आदै बुङो आरोना। आदैमोना जागासिनो आरो, जुमाय लोंदों, बेदर भाजा जादों। बर' नालाय लोंखायो एसे एसेबाबो ना। ओमफ्राय जोंबो जादों, भाजा जाग्रोदों आरो। ओमफ्राय दायो हराव ओंखाम जागोन। ओमफ्राय नै जोंहानि दादि गेजेरा बेनो, माने खाथियाव लाबा लाजियो नालाय, ओंखायनो आं गोजाननिफ्राय लाबाय आरो दादिखौ। नै ओमफ्राय जोङो। हर जाबाय नालाय जों दा ओंखाम जानो फैबाय आरो माने हराव मोजां मिथिया नालाय आंना मबाइला खम दामि नालाय, ओंखायनो एसे गुरला गुरला नुबाय आरो जागासिनो अमा बेदरजों दालि बिदिनो आरो लोगोफोरनि जागासिनो जोङो। नै जोंहानि बाजैया बेनो लोगोफोर, जोंहा बाबानि फंबायनि बिहामजो आदानि बाजै। बादि नुदों मतिथि। ओमफ्राय दायो जोङो दादि उन्दै उनाव थांनो नागिरदों आरोना बाजै बेरायनो। अखा बोथोरजों नङा, माबा दोमैलु जादों नालाय बेरायनो थांनो नागिरदों जोङो। भिडिअ लादों, नायलांबाय थादो लोगोफोर। बेनो आरो लोगोफोर। आदै भिडिअ लादों नै लोगोफोर, बेनो जोंहा आदैया उन्दैसिन आदै बियो। ओंखाम गोदान जानायनि बिथिं खामानि मावगासिनो आदैमोना। खालामनांगौ ना गामियारि सिख्लायालाय गामिनिखौनो देखायनांगोन ना। नै बेबो सासे आब' मोसाबाय होनो बिब'आ जोंनिया। नै मैयानि ओंखाम गोदान जानायनि खामानि मावदो आदैमोना। नै सुजोब्बाय गासैखौबो। नै दे मोसालाय मोसालाय खनसे। नै बेबो आयं जाहानिनो आयं न'नि गोजा जानाय मैया। अमा मासे जाबाय। अमा मासे न'नि आन्था। दसे जिरायबाय। फैलाय नै इथिं सासे आदै फैदो खामानि मावनो। जेबो जाया। माबायाव सियार लानानै हरबाय थादों, सियार लानानै।